Welcome back guys. First on बुंनानि बयबो प्रान्जयखौ congratulations जासिहरबानो जाबाय 100k subscriber complete खालामनो हाबाय ओमफ्राय जोङो सिक्किमाव थानायावनो गोबां नाजादोंमोन जों 100k complete खालामनो but हादियासै आरोना बे समाव प्रान्जयना ग्र'आ डाउन जाना दंमोन आरोना बिराद डाउन जाना दंमोन जों एसेबां भाइरेल खालामनो नाजादों but हायाखै जोङो आरो नोंथांमोनाबो बारा नायाखै सिक्किमनि भिडिअफोरखौ दासिमबो जुदि नायाखैबा गाइस एसे चेक खालामना नायहैबानो जाबाय गोबां खस्थ' नांदोंमोन जोंनि भिडिअफोरखौ बनायनो सिक्किमाव ओमफ्राय गाइस जों 100k बनायनो हादियासै दा प्रान्जयना 100k कमप्लिट जाबाय मैया ओमफ्राय दुखुबो खौरां गाइस नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिबाय खोमा सांगि व्लग थैखालि रावबो मिथियाखैमोन बाट दासो मिथिजोबदो आरोना दिनैसो मिथिजोबदो बयबो बोरै थैखो बोरै माखो बेखौथ' जों मिथिला खोनानाय मथेबा मार्डार केस होनदों आरोना माने बुथारनानै आलायना दोनदों आरो मानसिफोरनि सन्देह आरोना बियो खर'फोराबो उनखिजा बुनायनो ओमफ्राय खावलायफोराबो खुख्लाबनायनो बिदि हारसिं थैनोबाथ' बिदि थैयामोन बिदि बेफोरदि खुख्लाबलि बुला बुलिलाय मानो थैनो आरोना गाव हारसिं थैनोबाथ' बे फार्स्ट होनानै दलद थैगौमोन गोबां सिन दं होनदों आरोना खावलायफोराव खर'फोराव थ' खोनानानै बिराद बोरैबा मोनदों आरोना थ' बिनि ब्लगखौबो जों नायबाय थायोमोन आरो साननैसोआवनो बहुत ग्र'बो जाबायमोन मानसिफोरा अनसायदोंमोन आं बेखौ जोंनि बर' बायदिसो मोनोमोन हा जोंनि बर'फोरजों थायै भिडिअ खालामबाय थायोमोन बयजोंबो ओंखायनो आं माने बर' बायसासो मोनलायलांबायमोन आं निजिनि फेमिलिनि मानसि बायसासो मोनलायलांदों आरोना थ' जुदि आंबो मायबा मोनसे जाना हरखाबै जुदि बिदि माबा मोनसे गोमालाङो अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअ नायबाय थायो नोंथांमोनाबो बिराद दुखु मोनगोन थ' बिदिनो बहुत दुखु नांदों आरोना हरखाबै बिदि जानाया आरो नोंथांमोना आं भिडिअ आपल'ड खालामबानो सोंबाय थायो आरोना नोंनि बाइक गोदान लानो गोनां मा जाखो नोंनि बाइक गोदान लानो गोनां मा जाखो होननानै थ' अब्ला बुंनानै होनो आङो जेन तेन सानबाल' नेबावदो गाइस सानबाल' ओमफ्राय गारिखौ नोंथांमोना एन्टि लानो गोनां मा जाखो होनना सोङोना थ' एन्टि लाला आङो मा लागोन बे लाखालिसो मिथिसिगोन नोंथांमोना सारप्राइज हिसाबै खोन्थासिगोन आं मा लागोन दा खोथालाबा आं बेखौ लागोन ना दा खोथालाबा आं जि खालि लागोन बे खालि नोंथांमोना नुखागोन मा बाइक लागोन गाइस नेनानै थादो एकदम जेन तेन सप्तासे लादो अब्लाना निउ फेमिलि फैसिगोन आंनि गपि ब्लगाव आरो प्रान्जय 100k नि पार्टिया बोरो 100k नि पार्टिया आंनो जागाबो गगोन नोङो बयनाबो 100k जाहोलांबाय दं बयनाबो सासे 100k जाहोलांबाय दं खिन्थु नोंथांमोन आंनिखौ मानो 50k दासिमबो खालामनो हायाखै मालायफोरना थाब 100k जाबाय थायो ओमफ्राय आंनिखौबो थाब 50k खालामना दोनना